रोंनो जाति रोंनो याफिरि रोंनि लामातैनो कुचुगो गानानि अबनि बागै नांगौ फोरोंनायनि याफिरि आव अबनि बागैनो फोरोंनाय रखनो बसंनि बेकरें होनजागौ फिया अ फोरोंनाय रखनो तुमुं सोलोंनाय रखनो तला सोक्लकी हायाकेबा सोलोंनाय रंनि मानथायनो सेफ्लेखि तामंनाय सोलोंनाय रक अबहाय सेफ्ले जागै तंखि बरो कुचुगो द कायमानाय फिया अमहायनो मांपली कायफेका सुतारमुरा हाई स्कुलनि सिमी क्राकसालो कामिनी लुकुरक बाय मानजाखा रोंनकनि फोरोंनाय बखरक काम डिडिअ काम मिड डे मिल अर्गानाइजार ककमाव साइमानजाखा थानाय 2020 बिसिओ खरक नैसिदकनि मुंगुनाय बायसाखेल सेंसन नंमानि फिया रोंनकनि फोरोंनाय बखरक खरक चिचारनो रवैनाय ते गुबुन बरक रखनो बा सोलोंनाय रंनो रिलिया अबनि जागाव ब याग्रा देबरा बरंनि मुं सय खालायनाय एडजास्टमेन्ट बो जमा खालायमानि कक्तमा मानजाक तमानि फिया क्राक सालो कामिनी लुकुरक बाय दादक सिदाखनो ब आबो मानजाखा आबो बाय बाक्सा बाक्सा मिड डे मिलनि माइरम खकमानि हायाके सोलोंनाय रक रोंनांगौ फायाबो हमनिनो फाइजाक तंगो हनैनाय ब प्रेजेन्ट रमानि आबोबो मानजाखा हनै कक्तमा साइमानजाखा अर कक थाइसे साताय खालायो ताल बुरुम बुरुम न बेतन गोबां मानै तंगैबो अमो हायके चोराय रगनि हायकेबा सोलोंनाय रगनि चाथाय हायकेबा बरंनि मानथायनो सेफलै तंखांखांखांके खरकसा रोंनकनि बख्रकन माके सेफलै तंखांके सोलोंनाय रग साबुनो पुइतो जानाय 10,323 नि बिसिङैनाय जतनि मुङै मामला करिफानो जतनो चाकरि थाङै तंगो हंखांके ब सरकारनि खरकसा सेबुगुङैनाय मास बुरुम बुरुम बेतन मानै तंगैनाय रोंनकनि चेराय रंनि चाथाय नोंथाय मानथायनो खगैनाय सेफ्लै तंगो हंखांके बनि ताङै चाकरि थांया अंनाय अबनो ताबुक लुकर कक तिसालाय तंगो ब्यूरो रिपोर्ट खम्पय टीवी नंया खम्पय मीडिया रंग नंग बेलाइन हम जानोगो नरक बो संतिनि नंग जानोगो बाय नरक फैका तिनि जों कायसा स्कुल खानाका साइकेल फाइतंगो चिनाव स्कुल सुतारमुरा ग्राम पंचायत नि आन्दार जों पंचायत किसिसा नाइकल लाइननि फेमेनि ओ फाइमेनि बिसिंति स्कुल गानाबा किसा खानाका और जे स्कुल साइकेल फाइजाक 26 ता साइकेल फाइजाक नि खानाका आबनि बिसिंगै ब और हेडमास्टर साका 18टा बितरन खाइजाक हनैनाय इनका 18टा तै 8टा बितरन खाइजिगा हायनि आं किसिसा खानाकाता किसिसा पंचायत नाइकलन हनैनाय चराय रंगनो गाइद्रिना हनै एडवाइजर मेम्बर हिसाबै ताबुक तो इलेक्टेड नाय बिसकांगो पंचायत नि इनका अबनि बिसिंति इलेक्शन मायको इलेक्शन अंगनानि अंखांका के इंया सकपयन तो तिनि सिनि सुतरमुरा ग्राम पंचायत नि ग्राम प्रतिनिधि ngैनाय जों आं कायसा जों आगि को फरिचंफ्रो देलिन फायो साइकेल मानन बागै आ सोंनो रिया बम ओ साबरिया न हेडमास्टर सारिया बम बता हेडमास्टर शंकर देवनाथ देवनाथ आगि नाना फाइमानि मानजा इनके ताबु सों तिनि मांखा मान सोंनो तिबार मथन बर सोंनो साकाता इनके सों फाक्या फाइ बर फाइ याको सोंनो कर खाता सिका অনেক কিছু প্রবলেম ফোনকা তাঙে ফোনকা কাইসা বাসা কাইজা থা जों संगा बना ताङे बनो बाइक इनफरमेशन नाखा जों तिनि फाइनाय तिनि 27 तारिख जों फाइनाय ततनो फाइले गर तिनि फाइनाय अ तराइनो साइकेल जों भाइ एक्स्ट्रा पर नाइनाय बनो साइकेल नाइफेका अ साइकेल नाइखानि बमान देखा जे साइकेल अचरानो साइकेल इन्डिविजुअल छात्रनो सरना नांगौ छात्रनि जे छात्र फाइनाय बनि से सिग्नेचर नांगौ ब निजि व्यक्तिगत सिग्नेचर तंमाइखा जे बरफ फायो जे स्टूडेंट फायो बने से सिग्नेचर नांगौ आ सिग्नेचर न बनि जे व्यक्तिगत नरिनाय आ साइकेल ब खाली चाना बागै अमाके आ जे बायर न ब अमाके आ साइकेल न होइतंखा ताखन जानो गयावै तामके जों खबर मानके जे साइकेल दङो जेराव साइकेल फाइजा अ साइकेल जोंनिया नायतु फाइजा तिनि आचरावनो कारिने जों जे साइकेल दंमोन आस्टुता सातजनानो तिनि आस्टुता मेरे पादनानो जका ते तीनजना बर हासलनि बागै तिनि बर फाइमेया